दहाय कारेन्ट थांदोंमोन फिन आरो फैफिनबाय आं जुदि रिफिखां गयारि जर्ज बर' रन्जन दैमारि आरो जेलाव थानाय जेसेबां सोद्रोमाफोर जुदि NDFB नि केडारफोरा जुदि गवाब्ला बिनि दाया जागोन गबिन्द बसुमतारी आरो प्रमद बर' नोंथांमोना बुजिनानै ला आरो मोजाङै खोनासंनानै ला दिनै जोङो बे सुबुं गौमानि गेजेरजों नोंथांमोननो जों नोंसोर सानैखौ जों फोरमान खालामगोन नोंसोरनि सिगाङाव जोङो आरो खालामलांबाय थागोन सम सुबिदा जुदि नोंथांमोना जोंनि सुबुं गौमायाव जुदि माबा मोनसे दाय जायोब्ला बिनि दाया खिन्थु प्रमद बर' गबिन्द बसुमतारी नोंसोर सानैनि सायाव गोग्लैजोबगोन बे दायखौ नोंथांमोननि सायाव खोख्लैजोबगोन जोङो आरोबाव बे मोनसे थांबावबाय रिहेबिलिटेसन दिनैहाय रिहेबिलिटेसना दिनै सोरबाया मोनदों सोरबाया मोनाखै सोरनियाबा फैदों सोरनियाबा फैयाखै दिनै मानो बियो NDFB नि लिडारफोरनि थाखायसो बिफोरो गबिन्द बसुमतारी मोननि थाखायसो बिफोरो आरो प्रमद बर' बिथांमोननि थाखायसो दिनै फैयाखै बेफोरबायदि ओरैबायदि जाल्ला जानानै दङ बेबो मोनसे बे जिनिसा मोजाङै थख' मोननांगोन जोंल' मोनबा जानाय नङा सोरबायाल' मोनबा जानाय नङा जाया दुखु खस्थ' खालामदों बिथांमोना होनांगोन बिसोरनो होनांगोन होथारखानांगोन मोनथारखानांगोन बिसोरो मोनाब्ला आखाइ खालि जुदि जानानै जुदि थायोब्ला हाग्रायाव जुदि फिन खारफिननो गोनां जायोब्ला आखायाव हाथियार दैफिननांगौ जायोब्ला बिनि दाया प्रमद आरो गबिन्द बसुमतारी नोंसोर सानैनि सायाव जागोन बेफोर दाया जों दाबो जोंनि देहाया रेबाखै बोरायाखै गोसोआ दिनै जोंना बर' रायजो राजानि थाखाय जों जिउ दान होनोबो गोसो जों नोंसोरबादि जोङो दुरबल देहा नङा जों दुरबल गोसो नङा प्रमदा बुंदोंमोन सानसे समाव नोंथाङा नोंनि खोथाखौ सिन्था खालाम आरो गोसोखां आं सानसे समाव मा होना नों सिलाइ सावग्रा दंफांनि सिलाइ बानायनानै नोङो सावग्रा नोङो हाथियारजों जेबो सलुसन फैया होननानै नोंथाङा दिनै बै हाथियारखौनो लानानै दिनै सिकिउरिटि लानानै नोंथाङा गिदिङो जाय AK-47 खौ नोङो निन्दा खालामो सावो मुगैयो नोंथाङा बै AK-47 खौनो नोंथाङा सिकिउरिटिफोरनो लाफानानै दिनै गिदिङो होनबा बे सिकिउरिटि लानाय भलन्टियार नों लानाय मानो सावखो नोङो बै समाव सिलाइखौ नोङो सानसे समाव नों सावदोंमोन सावदों नोङो नोंथाङा सावाखै होनना बुंनो हाया नों सावदों दिनै बे एकर्डआबो बे ओरै गावनायनि खेथ्रआव जानानै फैदों हा दानख'नायनि बेलायावबो नोंथाङा बबेजोंबा दानख'दों बखौबा दोनदों बावहाय गोलाव बाथ्रा बुङा हिमन्त बिश्व शर्माया अखमर माटी 1 इंची मिजोरामक निधु अखमर माटी 1 इंची नागालेण्डक निधिम प्रमद बिटिआरर माटी अखमक 1 इंची निधिम होननानै बुंनो हागोन ना हाया नोङो गबिन्द हिमन्त बिश्व शर्माखौ नोंथाङा बुंनो हागोन ना हाया बिटिआरर माटी 1 इंची अखमक निधु होनना बुंनो हागोन ना हाया नोंसोर सानैया प्रमद बर'जों गबिन्द बसुमतारी आंनि कुइसन नोंथांमोना जेब्लासिम रिप्लाइ होआ अब्लासिम आं कुइसन खालामबाय थागोन आं ससियेल मिडियाखौ नोंथांमोना फोथाया गनाया फोसाव राननानै हो बयनोबो राननानै हो जाया नायनो मोजां मोना दानाय डिसलाइक खालाम आउट जा नायनो मोजां मोनग्राफोरा अननानै
शेयार खालामनानै हो, राननानै हो, फोसावनानै हो। आं इउटिउब चेनेलावबो हगारगोन, आंनि फेसबुक पेजावबो हगारगोन। नोंथांमोना शेयार खालामनानै हो, राननानै हो। जायहा नायनो मोजां मोनो बिथांमोना नाय, जायहा जुदि नायनो मोजां मोना बिथांमोना नायनोबो नाङा, दा नाय। जाय बर'आ रन्जन दैमारिखौ सोंदोंमोन, सासे सेंग्राया सोंदोंमोन बिथाङा, आं बिनि भिडिअखौ नायजोबनो मोनाखै, फुरा नायनो मोनाखै। आयेननि खोथाखौ बिथाङा बुंदों, हयथ'बा बिथाङा एसे आयेनखौ एसे नायदों जानांगौ, नायग्राबो जानांगौ बियो। आयेनखौ नायदों बियो, खिन्थु मोजाङै बिजिरनानै नायाखै बियो। अनलि गावनि बेक्ति सार्थ, गावनि खोथाखौल' सानग्रा बे मानसिया। हारिनि खोथा सानग्रा मानसि नंखाथारा बियो मालाबाबो बियो। रन्जन दैमारिखौ मा होनदों बियो? रन्जन दैमारिया जेलाव थादों, गावनि भुल मावदों, गाव दाय मावदों, ओंखायनो जेलाव दोनदों। आयेना बयनिबो समानानो। आरे फंबाय, नोंनि हारसाया दिनै माबा जायाखै, मोसौ। नोंनि आलफाया दिनै परेश बर'आ दिनै गोरलै गोरलै गथ'खौ दिनै बम होनानै सिथारदों साला। नोंनि हारसाया दिनै परेश बर'आखौ दिनै हमनो हायाखै। परेश बर'आखौ दिनै फिसिदों, बिजेपिया फिसिदों, मिथिबाय? इनडाइरेक्टलि फिसिदों, डाइरेक्ट नङा, इनडाइरेक्ट फिसिदों। नोंनि बर'आ दिनै बेफोरबायदि थाखुमानायखौ फिसिदोंमोन नामा? सोर सरकारा हरा? नों हरदोंमोन, कन्ट्रिबिउसन दङमोन नामा नोङो? 2000आव अल माबायावहाय बड'लेण्डआवनो टिचारनिफ्राय 1% खरि लानाय जादोंमोन। नोंथाङा बेखौ हरनो हादोंमोन नामा? नोंथाङा बेखौ हरनो हादोंमोन नामा बेखौ? एनडिएफबिनि थाखाय आंहा मोनसे कन्ट्रिबिउसन दङ होननानै। आरे फंबाय, दिनै बर' सासे थैदों, आं मानिदोंब्ला आंबो दुखु मोनदों। नोंबायदि गथ' सेंग्रा दिनै मोनथाम डिस्ट्रिक्टआव सासे बिमानिनो सानै फिसाज्ला दिनै बुथार जादों, गावथार जादों। सोर बियो? नोंनि बर' बिदा बा फंबाय, नोंनि बर' बिमा आरो बिफा, बिसोर जोनोम होदों होनबासो बियो दिनैहाय बर' जाथिनि थाखाय नांनानै इन्डिया गभर्नमेन्ट, आसाम गभर्नमेन्ट, आसाम पुलिसा दिनै गावथारदों नोंनि बर'खौ। दिनै बै गावथार जानायनि आयेना बहा खारखो? मानो सोलियाखै दिनै? मानो बे पुलिसफोरखौ दिनै माने एसपिखौ माने सासपेन्ड खालामना दोनाखै? ढेकियाजुलि साइडथिंजायनि सासे दङ एसपि, हिन्जावसा सासे, बिनि आखायाव 16 जन इनकाउन्टार जादों। बेखौ स्टेट गभर्नमेन्टआ माबा खालामदों, सासपेन्ड खालामदों, एनआइए नांदों बेखौ। नंखाय दायावनो बर' सेंग्राफोरखौ इनकाउन्टार खालामदों। दिनै नोङो रन्जन दैमारिनि एगेन्स्टआव बुंबाय थाबा जानाय नङा फंबाय। हायोब्ला नोंनि बिमा बिफाखौबो रन्जन दैमारिनि खोथाखौ सोनानै हो, मिथिबाय? नोंनि गथ'फोरखौबो हायोब्ला दावहा नांनायनि सोमोन्दै सोनानै हो नैबे खर'आव। अनलि ABCD बेखौ फोरोंबाय थानानै दिनै दिनाव बाराबो खामानि गैया। आं मानो थाखाय खामानि गैया होननानै बुंदों? MA फरायनाय, BA फरायनाय, आरे फंबायमोन बिराद दङ, गोग्लैनानै दङ। बिथांमोननो दिनै जेबो मोनाखै, जेबो होनो हायाखै। प्रमद बर'आ बुंदोंमोन, न'खर मोनफ्रोमबो साख्रिखौ आं होजोबगोन। माबोरै होनो हानाय बेलाय? बे इन्डियानि प्राइम मिनिस्टार। इन्डियायावनो, भारतआवनो बबे मोनसे स्टेट दङ साख्रिजोंनो थांना थानाय? साख्रिखौनो बबे मोनसे आसामावनो गासैनोबो साख्रि होजोबदों होनो हानाय? गैया। नोंनि बिटिआरआवबो नों होनो हाया। खारन हायि बुस्थुखौ दा माव नोङो प्रमद। सोरबा UPPLनि सोद्रोमाफोरा जुदि नायदोंब्ला गाज्रि दामोन। नोंथांमोना बे भिडिअखौ दा नायालाफानो नारखोनानै हर आरो शेयारबो दा खालाम। नोङो सोरबा UPPLनि मानसिफ्रा नायनानै जुदि मोजां मोनाखैबा दा नाय। दिनै बे एकर्डआ प्रमद बर'आ थगायनानै उल्थां फाल्थां खालामनानै बियो साला खुनसेयावनो खालामहैदों। एसि गैयै रुमाव आं हरसे जिरायनानै आङो मेम'रेन्डामखौ गथायदोंमोन, आंनो लिरदों हारसिं, गावनि खुगानिफ्राय गनाय बियो।
इउजि ब्रह्मआ दिनै बुंदोंमोन रन्जन दैमारिया मेगन मेसेबनानै लेटनो होदों नामा इउजि नोंथाङाथ' बिराद जाथिनि थाखाय नांग्रा मानसि नोङो जाथिनि थाखाय बिराद गोथाव गोथाव बुंनो गोरों नोंबो बै मोनसे शेयारखौ लुबैनानै नोंथाङाबो बिराद मोजां जाथिनि खोथा होनग्रामोन नोङो दिनै रन्जन दैमारिखौ नोंसोरो मा पलिटिक्स खालामनो नागिरबाय थादों दिनै आयेननि गेजेरजों लासै सौगोन आयेननि गेजेरजों गासैबो जानानै फैगोन आखाइ खब रायजोफोर इउजि ब्रह्मनियावबो सोङो आं इउजि मिस्टार उरखावगोरा ब्रह्म पिस एकर्ड जुदि जादोंबा पिस एकर्ड जुदि जादोंमोनबा नोंथांमोननि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदियानो क'क्राझाराव बुंना गालांदों बियो क'क्राझाराव फैनानै बुंफैलांदों पिस एकर्डनो दिनै नोंसोरनि सरकारा बरननायनि थाखायबो मोनसे बेबस्था लानायखौनो नुफेराखै खोन्थाफेराखै नोंसोर मानो दिनै एनडिएफबिनि रन्जन दैमारिनि सेंग्राफोरखौ मानो लिंहरनानै बुङाखै नोंसोरो बुंनो हायामोन नामा खुगा गैयामोन नामा लिंनो हानायनि जों नोंसोरनाव दिनै गथाय नोंसोरनाव थांबाय थानो नोंसोरखौ जों आथिं हमबाय थानो सानसे समाव नोंसोरखौ जों आथिं हमदोंमोन दा हमा दा थाङा नांगौबा नोंथांमोना फै प्रमदखौबो बुंगोन इउजिखौबो होनगोन आं गबिन्दखौबो होनगोन आं फै नोंथांमोन बायदि सेक्रिफाइस खालामबा जोंबो हारिनि थाखाय नांग्रा समस्त बर' रायजो राजायानो दिनै बर' जाथिनि थाखाय नांग्रा नोंबो दिनै जाथिनि थाखाय नांग्राबा आंबो जाथिनि थाखाय नांग्रा नोंथाङा पिटिसिनि आन्दलनाव नांबोदों आं रानिं नैबे 98निफ्राय आंबो दिनै नांदों मोनथिबाय पिटिसि आन्दलनाव मा नांदोंमोन पिटिसि एबसु समाव मा मोनदों गावबा गाव खहा खालामजोबनानै लादों वाटार साप्लाइ देफायजोबनानै लादों आबसुफ्राबो बै समाव गारि मोजां गंसे गैया कारेन्टखौ हास'नानै फानोमोन कारेन्ट थार हास' फानोमोन वाटार साप्लाइनि पाइपखौ मा खालामोमोन हराव थांनानै खावना लाना फैनानै बिसोरो गादा सिलाय बानायोमोन मै गावग्रा बायदि सिलाय खालामोमोन खिन्थु जों बेफोरबायदि दावहा नांनो मोनाखै जों अब्लाना उन्दै नोंथांमोननि दावहायावबो जोङो न' मोजां थाथिनो मोनाखै पिटिसि आबसुनि दावहायावबो इउजि ब्रह्म नोंथांमोना नांदोंमोन ना बे दावहायाव जोंबो न' सुख सान्थि थानो मोनाखै हाग्रायाव उन्दुना थाबोदों जोङो गोरलैब्लाबो जोङो न'आव थानो मोनाखै न' उन्दुनाय जोंहा बेफोरबायदि जों हाग्रायाव दुब्लि गेजेराव उन्दुहैनाय गोसोआव दं आं उन्दुना फैदों आङो बै समखौ जोंबो मोनबोदों अनलि नोंसोरल' मोनाखै आंबो मोनबोदों नोंथांमोना दानि समनिखौबो मोनदों रन्जन दैमारिखौ जोंनो नांगौ बेजों लोगोसे जोंनि सेंग्राफोर गासैबो गवाब्ला आखायाव हाथियार हमनांगौ जायोब्ला बिनि दाया इउजि ब्रह्म प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी बिसोर साथाम मानसिनाव जाजोबगोन दाया आखायाव जुदि जों दैफिननांगौब्ला जों थैनोखौ गिग्रा मानसि नङा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै केस होनो हागौ हो आं गिया 3 मास 4 मास 5 मान्थ 6 मान्थ 6 मास 6 बोसोर 7 बोसोर 10 लाइफ साजा होनानै दोन आंखौ अफ्रिखौ जों बेफोरबायदि मानसि नङा फावसायग्रा मानसि नङा जोङो इन्डियान आर्मिनिफ्राय जों बारग'बोदों इन्डियान आर्मिया दिनै जोंनि खिबु होसोयोमोन बिसोरनि गुलिया खिन्थु जोंखौ मेंहोनो हायाखै आरो दाबो हानाय नङा जोंखौ भबिष्यतआवबो जोंखौ हानाय नङा नोंसोरो दिनैहाय रन्जन दैमारिखौ लाना जि पलिटिक्स गेलेबाय थादों आयेननि गेजेरजों गगोन होननानै बुंदों दिनै आयेना बोरै आयेननि गेजेरजों जुदि गगोनबा पिस एकर्डआ मानो जाखो पिस एकर्डखौ मानो खालामखो मानो नोंथांमोना फोसावखौ दिनै सान्ति सुक्ति होननानै सान्ति सुक्ति जादोंब्ला दिनै सान्ति जादोंब्ला दिनै मानोथो दिनैहाय प्रमद बर सासे डिसिया प्रमदनि फनखौनो हमा होननानै खोनादों
BTC नि CEM ना मा बिनि फन हरबाबो हमबावानो मानो हमा आंनि राव नङा UPPL नि कन्ट्रेक्टरफोरनो ओमफ्राय आरो ओरैहाय BPF नि कन्ट्रेक्टरफोरनो आरो ओरैहाय गभर्नमेन्ट जब साख्रि मावग्रा बिथांमोननि राव बियो आरो बेफोरबायदिखौ आं फोरमानखौबो होगोन आं मानो हमजाया डिसियालाय सोर बे साउथनिफ्राय फैनानै बावहाय नोंनि बर' रावखौ रायलाया मानो रायलायहोनो हागोन नोंसोरो दिनै मानो बेफोरबायदि जादों डिसियालाय सोर बिलाय सासे CM नि फन नाम्बार हमलाया मानो बिदि दिनैनि गभर्नमेन्टआ बिदिसो खालामनानै लादों जों बेफोरखौ मानिया सहायना थानो हाया जों बिदिखौ सहायना थानो हाग्रा मानसि नङा जों बांद्रायखौला DCCC जेबो सिनाया जेबो बुजिया बिलाय सोर DC बिलाय दिनै साउथनिफ्राय फैगोन जोंनि बर'लेण्डआव साला फुटानि खालामफैगोन सोलिया बिदिया जानाय नङा जोंनि राव बर' बिमा राव सोलिगोन आंनि बेखौल' बुंगोन BTC नि हायाव आसामनि चिफ मिनिस्टारा जुदि बुंनो हादोंब्ला UG ब्रह्म नोंबो बुंनो हानांगोन आमार BTC माटी एक टुक्राव काटा নহ'ব অসমত দিয়া নহ'ব बे खोथाखौ बुंनानै हो सिदानो आमार BTC माटीটো অসমক এক টুকরাও দিয়া নহ'ব অসমৰ মাটি আমি ল'ম কিন্তু BTC माटी আমি অসমক নিদু होननानै बुं बेखिनि खोथाखौ आं बुंनो होदों नोंसोरखौ हायोब्ला बुं हाया नोंसोरो बेखिनि खोथाखौबो बुंनो प्रमद बर'आबो बुं बेथ' बुंखानाय नङा खारन बियो बुंनाय लगे लगे गावनि गाद्दिया सेजागोन बियो सोरखौबा थ्रोब सोनानै होगोन दाथ' पलिटिक्सखौथ' बेलेग रोखोमनि नुबाय थादों सोरबा सासेखौ थ्रोब फज'नानै दोनोब्ला बिथाङालाय मा जेबो गैया जागोन दाथ' बिथांमोननि पलिटिक्सआनो एसे उल्थां फाख्रा सिख्रा नुगासिनो दङ बेखौनो बिबा बेखौ होनो जों खिन्थु बांद्राय सहायना थाग्रा मानसि नङा प्रमद गबिन्द बसुमतारी UG जों बांद्राय सहायना थाग्रा नङा नैबे अफ्रिमोना बांद्राय सहायना थानो हाग्रा मानसि नङा मालानि समाव मा जागोन मालाबा जे ओरैबायदि बारहुंखा बारगोन बेखौ रावबो बुजिस'नो हानाय नङा जिखुनु मुहूर्तआवनो जिखुनु समावनो माबा मोनसे जायखिजाया जाब्रबलाबायनोबो हागौ ओंखायनो आं बुंदों दानो नोंथांमोनखौ आं खावलायगोन आरो खावलायबावगोनसो आं नोंथांमोनखौ अननानै रन्जन दैमारि सारखौ उइदिन बे सर्ट पिरियडनो थाबनो बे दानफोरावनो नोंथांमोना बरननानै हो लांदां खालामनानै हो अनलि रन्जन दैमारिल' नङा जेलाव जेसेबां दङ बिसोरखौ बरननानै हो आंनि खावलायनाय XNDP इउनाइटेड फरामनि मेम्बार हिसाबै नोंथांमोनखौ आं दाबो खावलायगोन दिनै नोंथांमोना पिस एकर्डनि नामाव सोदामब्लेनानै दोनगोन जों बिदिखौ गनाया आखाया जुदि खालि जाबाय जिखुनु समाव जों हाग्राबो खारगोन सिलाय हमफिननोबो गोनां जानो हागौ गबिन्द बसुमतारी प्रमद बर' UG ब्रह्म बिनि दाया नोंसोर साथामनाव गोग्लैगोन जिखुनु समावनो माबा मोनसे जायोब्ला NDFB नि सोद्रोमाफोरखौ गोदाव सोराव खालामजोबनानै होग्राया बे प्रमद बर' एक नाम्बार साला गाद्दारि प्रमद बर' बेनो एक नाम्बार लेथ्रा बर'नि साला बे बर' जाथिखौ धंस' खालामग्रा NDFB नि गथ'फोरखौ धंस' खालामग्रा एक नाम्बार सिलाय सावग्रा थांखु मास्टार प्रमद बर' रागा जोङोब्ला खोथाफ्रा बहुत गोबां बिदिनो फैयो बुंनो गौ सानो हमथानानै थायो खिन्थु नैबे दिनैबा हले
नोंसोर साथामखौ बुंनाया आं गोसो सिंनिफ्रायसो गनाय बे बाथ्राया ओरैनो साज्रां होनाखै जोङो नोंथांमोनखौ दाबो बुंबावगोन आरोबाव फिन आं खुनले बुंगोन आं आखाया बोरैबा जायोब्ला जों जिखुनु समावनो सेंग्राफोरनि खोथाखौ जोङो सिन्था खालामदों नायदों सेंग्राफोरा दिनैनि दिनाव ओरैबायदि गाबनानै दं दुखु जानानै दं सेंग्राफ्रा बुंना लानो हायाखै जों जुदि बोरैबा जाबायबा बिनि दाया खिन्थु प्रमद इउजि गबिन्द नोंसोर साथामा दाय जागोन खिन्थु सिदाखा बावहाय थेरा बेखा गैया अफ्रिया गिग्रा मानसि नङा रावखौबो गिग्रा मानसि नङा जोंनो रन्जन दैमारि सारखौ नांगौ रिफिखां सारखौ नांगौ जोंनो जोंखां जर्ज बर' बिखौ नांगौ जेलाव थानाय सेंग्राफोर दङ जोंनो बिखौ नांगौ गुबुन बिनि उनावहाय माबे मोनसे पार्टखौ बुंनांगौ आरो जाबावगोन सोलिबाय थागोन नोंसोरनि एगेन्स्टआव बुंबाय थागोन जोङो बुंबायानो थागोन दिनै जेरावबो थगायग्रा डिभाइड आसाम 50-50 नो प्रमदा साला मास दिनै लाजि रोङा दार मास दिनै साला सोर फोरोङा नोंखौ बिखौलाय बिदि बुंनो दा नोंनि बिटिआरआव डिभाइड आसाम 50-50 जादों नामा हा नोंबो हाग्रामाखौ बुंग्रामोन नोंबो बिपिएफआ लायनो बड'लेण्ड बिग्रा मानसि नङा मा राव जाखो बेलाय नोंनियालाय बड'लेण्ड बिग्रा मानसि नङा होननानै बुंदोंमोन दा नोंबोथ' बड'लेण्ड बिग्रा मानसि नङा माथो नोंबोलाय आरे प्रमद नोंनि गोजौ खुदै गार नोंनि मोखाङावनो गोग्लैगोन साला दालाय माथो नोंनो बुंजानो गोनां जादों माथो बिटिआरआलाय माथो डिभाइड आसाम 50-50 जाखो माला जाफेरखो माब्ला लिरगोन 50आलाय एनडिएफबिखौ दुनियानि माने फोजोबस्रांग्रा जात होननानै बुंबा प्रमद बर' एनडिएफबिखौ 1 मिनिटनि गेजेरावनो 5 मिनिटनि गेजेरावनो साला उल्थां फाल्थां खालामनानै होग्रा सासे 1 नाम्बाराव प्रमद नोंनो गबिन्दखौ नोङो फिदिंबाय थाग्रा बे भिडिअखौ सोरबाया नायनो मोजां मोनाब्ला कमेन्ट दा हो दानाय दाननानै गार जाया नायनानै मोजां मोनदों अन्नानै बिथांमोना शेयार खालामनानै हो इउजि बिथांनिसिम सौहैनायनि आरो प्रमद बर' बिथांनिसिम सौहैनायनि आरो गबिन्द बसुमतारी बिथांनिसिम सौहैनायनि शेयार खालामनानै हो बास आंनि इउटुब चेनेलाबो दङ OPHRI अफ्रि दैमारि DAIMARY बास बावहायबो थांनानै नायहै गोजोन्थों।